बारनाय फागुननि जावलिया बारनिसो दाया आंनि नङा बारनाय फागुननि जावलिया बारनिसो दाया आंनि नङा जाफाफिननो हागोन नोंबा नों जानोसै मानो होनबा गाव गोसो बायदि दाने बासिना लानो हासिगोन सोर मोजां सोर गाज्रि खिन्थु रायजो जानायासो गोब्राब बेखायनो जिखिनाव हे आफा इसोर बोराइ बाथौ दिनै मोनसे बे न'खराव दाब दाब गामिनि रायजो राजा फैना दं लोगोसे हौवासा लागोनि आलासि आरो जोंनि बे जयपुर गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो साखि दोननानै दिनै आं नोंथांमोननि थिननायाव बे खामानिखौ मावदों हयथ' माबाफोर गेना गोरोन्थि जानो हागौ बे गेना गोरोन्थिखौ निमाहा होनानै दिनै खामानिखौ आफा इसोर बोराइ बाथौआ मोजाङै मावलांनो हानायनि जाफुंलांनो हानाय बोर बाथौ हाय आफा इसोर बोराइ बाथौ दा ओरै खालायदो सानदो ओरै मोखां जादो मोजाङै ग्रोब हमखा ओरै हम सानैबो इदि खाथियाव थां खाथियाव थांना बे आदै थानाय
Siu-siu baranay paguni